थ' लोगोफोर नैबे राजायानोमोन आरोना दाख्लै बिमा गदाया एकदम खास्रि बिस्रि बुथारना गारनाया नैबे गथ'आनोमोन। मा दाय दंमोन जेनेबा बे गथ'खौ बिदि दाउ अमाफोरबायदि सिफ्लेनानै बुथारनानै गारबाय। बिनि महरखौ नायलाय लोगोफोर, बिनि मोखाङाव नायलाय बेसेबां अनथावथाव गथ' देरखानायखौ एकदमबारे बुथारनानै बे खुलु खुनिया रायखस हिनजावा बुथारनानै बिनि थैखौ सोबबाय। मा मिन्थिगौमोन ना बै दिनखालि दि बिनि बिमा गदाया बे गथ'खौ बुथारनोसो आंखौ लांगासिनो होननानै मा मिन्थियोमोन बे गथ'आ? एसेबां गिदिर देरखाबायमोन मिथिगौना लोगोफोर गथ'आ, आरो एसेबां अनथावथाव बिनि महरखौ नुदोंना नोंथांमोना? माबायदि बुथारनो हाखो बेसो मिन्थिगौ आरोना। बेनि थाखायनो बै गामिनि रायजोफोरानो देयै देथारनानै दोननांगौमोन बै बुथारग्रा मानसिखौ, मिथिगौना? बिदि खालामबासो बे दा बुथारजानाय राजानि आत्मायाबो सान्थि मोनगौमोन। बेखौथ' दा पुलिसनो हरबाय, जेलाव थागोन बियो बोसोरसे बोसोरनैसो, इयाव आरो ओंखारबोफिनगोन। थ' मा लाब जाखो पुलिसनो हरनानै ना? आजिखालि आङो नुदों दै, गोबाङानो नुदों मानसि बुथारनानै थांनायाबो जेलाव उनावहाय गबोफिनो, मिथिगौना? सोरखौबा आं नुदों बोसोरसे जायैयावनो गबोनाय, मिथिगौ? बिनि थाखायनो एकदमबारे गामिनि मानसिफ्रानो देथारनानै दोनखानांगौमोन। आं ओरैबायदि दुखु मोनदों, आयु। बेयावनो आं आरोबाव बुंबावनि, बै हिनजाव गदाय हौवा गदाय मालाय हौवाफोरखौ मालाय हिनजावफोरखौ लानानै खारग्राफोरखौ फिसाफोरखौ गारनानै दाथां, मिथिगौना? नोंथांमोना नुबायना दायो मा जाथाय जालांखो? बिमा गदाया माबायदि गथ'खौ खास्रि बिस्रि बुथारलांखो। बिनि थाखायनो नांगौबा नों फिनो हायाबा मालायनो खांनो हरब्रा ना? मालाया खांगोन, मालायफोरा सोरबाथ' इसेबां गथ'नि लब जाबाबो फिसा खांनो लुगैबाबो फिसा मोनालै, बिमा जानो लुगैबाबो बिफा जानो लुगैबाबो जानो मोना, मिथिगौना? बेफोरबायदि रावजोंबो दाजाथों। खिन्थु गोबाङानो नुयो फिसा नांगौ होननानै गाबबाबो मोना, मिथिगौना? सोरबा बिमा बिफाफोरा ओरैनो बोराय बुरि जागारलांनांगो। नोंसोरो आरो इसेबां अन्थाव बाथाव फिसा खांनानैबो मोननानैबो भगबाना नोंसोरनो मा होनो फिसा हरनानैबो नोंसोरो फिनो रोङा, बेखौ गारनानै माबा गावनि माननायनि थाखाय गुबुन हौवाजोंसो ब्लद खारो। बिदि खारग्राफोरखौ एबारनिफ्राय हमै लाबोनानै एकदमबारे बानलु गोरानफोरखौ देयै सिफ्ले एकदमबारे थुसो होनांगौ, मिथिगौ? रायजोफोर जायनि गामियाव बेफोरबायदि मानसि दं बेफोरबायदि खालामनांगौ। आरो नैबे बिनि बिमा सानैया नैबेमोन आरोना, बै सासेया खानाय हबनाय दख'ना गाननाया बे जाहैदों बिनि बिमा असेमोन। ओमफ्राय नैबेखौथ' नोंथांमोना सिनायखायो, रायखसि, मा होनो मानसिनि थै सोबग्रा रायखस मानसि नैखौथ' सिनायखायो। बेनोमोन आरोना बिनि दायनिगिरिया। बिसोर सानैनि थाखायनो बे गथ'आ गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। बिसोरनो थैखौ सोबबाय बे गथ'निखौ। नैबेनोमोन रायखस मानै इसोरो। थ' रायजोफोर नुबाय नोंथांमोना रायखसि मानैखौ? एकदमबारे रायखस आरोना, मानसिनि थै सोबग्रा बे सानै मानसिया। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन। सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान हाबसनफ्लांदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होफाबानो जाबाय। थ' जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। ओमफ्राय शेयार खालामनानै होथार दै अननानै प्लिज। थ' दिनैनि थाखाय बाय।